Hello guys, good morning to all of you. The question is that what are the 19 GI tag of Assam? These products represent the culture heritage of Bodos and includes variety of items such as jotha, gongana, gamsa, serja, sifung, खारदै, खाम, गंगार दुन्दिया, जथा, खेरादाफिनि, जोमग्रा दखना, इन्दि, जौ गोरान, जौ गिसि, नाफाम. These items are GI tag by the government of Assam, government of India. So that's why I'm very proudful. We are very proudful. That's why, because my heartiest congratulations to the government of Assam, government of India. Thank you. May God bless them. As a Bodo pupil, बर' हिसाबै जोंनि थाखाय एस ए बड' पिउपिल जोंनि थाखाय बर' हिसाबै जोङो बर' जाथि हिसाबै जोबोद गोग्गाथावना, जोबोद गोजोनथावना. मानोना आसाम सरकार आरो भारत सरकारा बेफोर गोजौआव मख'नाय मुवाफोरखौ GI टेग खालामनानै होबाय. बियो बबेबा हारिनि, बबेबा जाथिनि, बियो अरिजिनेलि जेनुइन, बेयो बर'फोरनिखा होननानै बेखौ GI टेग खालामनानै होबाय. जेसेबांखि गुबुन हारिया आर'नाइखौ गोदनायाव लानानै मेरायनानै फानथिंनानै बेराया मानो, अब्लाबो गुबुन हारिया नैबे जोंनि होननानै बुंनो हाला आरोना. मानोना गोजौआव मख'नाय बेफोर गासैबो बेसादानो, मुवायानो बर'फोरनि अरिजिनेल गाहाय गुबै गुदि होननानै आसाम सरकार आरो भारत सरकारा GI टेग खालामनानै होबाय. थ' बेनिखायनो दिनैनि दिनाव जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो बिथांमोननिसिम. थेंक इउ. लंग लिभ